हेल' खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। तामिलनाडु स्टेटनि सायाव आङो नैबे भिडिअखौहाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। जायफ्रा तामिलनाडुआव थायो नोंथांमोना खोनासंनानै लाब्लानो जाबाय। तामिलनाडु स्टेटनि सिङाव जोंनि बर' सुबुंफ्रा फेमिलि लानानैहाय गोबां खामानि मावनानै जानायनि दं होननानैहाय आङो मिथिनो मोनदों आरो गोबाङानो आंनाव कल खालामखांबाय खोन्थाहरखांबाय जाथायफोरखौहाय। दा बिनिनो आङो नोंथांमोननो ससे आपडेट होनानै होनो सानदों। नोंथांमोना फोथायला गिदा फोथाय, सोरबा सोरबाथ' फोथायखाया, नोंहा बेफोरबायदि जेबो जायाखै होननानै बुंखायो डाइरेक्टनो। नाथाय जाय खिन्थानाया खिन्थाहरगासिनो दङ, सोरबा बायदिया माइरं लायनो, बानलु संख्रि लायनो, मैगं लायनो थाखायबो बाजाराव ओंखारनो मोनाखै। दा बैफोरबायदि सुबुङा मा जानानै दं, मा जानानै दङ, हारसिं हाला थाबायनो हाया लामा सामा, बेखौनो सोरबा बायदिया फोथाया। जायफ्रा फोथायाला फोथाया बिथांमोना भिडिअखौ दा नायथों, आरो जायफ्रानाखि बिसास खालामो फोथायो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानैहाय आनज्रायनो नाजाब्लानो जाबाय। थांनाय मैयासो आङो मोनसे निउस पेपार नुनो मोन्दों। तामिलनाडु स्टेटनि चिफ मिनिस्टारा माने तामिलनाडु सरकारा माने जायफ्रानाखि हिन्दी राव रायलायो, तामिल भाषा रायलायनो रोङा, बै सुबुंफोरखौहाय तामिलनाडु स्टेटनिफ्राय आउट जानो थाखाय मोनसे निउस ओंखारदों, माने आउट जानो थिनदों। फैगौ मास 20 तारिखनि सिगांनो तामिलनाडु स्टेटनिफ्राय बैसोरखौहाय ओंखारलांजोबनो खावलायदों। बिनि उनावब्ला जेबो रिक्स लानाय नङा होननानैहाय मोनसे निउस पेपारावहाय फोसावनाय जादों। दा आं बे निउस पेपारखौ नोंथांमोननो देखायगोन, नोंथांमोना फरायनानै लाब्लानो जाबाय। बे निउस पेपारा हिन्दीयाव लिरनाय जादों, माने हिन्दी निउस चेनेलनिफ्राय फैदों बियो। दा बेखौ आङो बोखांनानैहाय नोंथांमोननोहाय स्क्रिनाव होना होगोन। नोंथांमोना नैबे निउस पेपारखौ फरायनानै लाग्रोब्लानो जाबाय। आरो नोंथांमोना फोथायदा फोथाय बे नोंथांमोननि सायाव थाबाय। आरो नोंथांमोना बे निउस पेपारनि सायावबो नोंथांमोना फोथायनाय दङब्ला नोंथांमोना बे जायगानिफ्राय गोख्रै ओंखारदो। बिसोरजोंहाय जातजों लानानै खोथा गैया। सोरबा बर', सोरबा बिहारि, सोरबा हारसा, सोरबा माराठी, सोरबा पान्जाबि, नैबेफोरजों खोथा गैया बिसोरजों। मोनसेयाव बिसोरनि डिमान्डआ जाहैबाय गावसोरनि स्टेटनाव गावसोरनि लकेल मानसियानो खामानि मावनानै मोनजानांगौ। मोननैयाव गावसिनि स्टेटनाव थायोब्ला तामिल भाषा रोंनांगोन, अब्लासो थानो मोनगोन। जायफ्रानाखि तामिल भाषा रोङा बैफोरो मोनदों आरो बुजादों, दानस'जादों, ओरैबायदि जाथाय जादों। मिथिनाय बायदिब्ला हिन्दी राव रायलायग्रा माने गासैबो तामिलनाडुनिफ्राय ओंखारलांजोबनांगौ, गावसिनि स्टेटनाव थानो मोना, नैबेफोरबायदि खोनानो मोन्दों। आंनि बुंनाय आरो नैबे निउस पेपारनि सायाव नोंथांमोना फोथायनाय दंना गैया, बे नोंथांमोननि सायाव थाबाय। आरो आं नोंथांमोनखौ भिडिअ आपडेट होनो सानबाय थायो, नाथाय बानायनो सानो। सोरबा बायदिया बिदिनो फोथाया, गाज्रि कमेन्ट हरो, बैनि थाखायनो जोङो बानायनाय जाया। आरो बिनि गेजेरावनो गोबां मानसियानो आंनो कल खालामनानै खोन्थाहरो गावनि जानाय आदारनि थाखाय मैगं थाइगं लायनो बाहेरायावनो ओंखारनो हायाखै। नैबेफोरबायदि आंहाय सोरबा फोरमायहरो। साथाम साब्रै मानसि दङ, जोंनि ओरैनि एरियानिबो दङ, बिसोरबो दङ, दा गिनानै दङ। दाख्लैबो बिसिनि रुम खाथियावहाय सासे मानसि फासि होनानैहाय दंफाङाव खारावना दोनफैदों होननानैहाय बिसोरो आंनो मिथिहोहरदों। ओमफ्राय जानायाथ' जाथाया जागासिनो दंखायो। नोंथांमोना नुगासिनो दङ ससियेल मिडियायाव सोरबा सोरबाया ओरैबायदिसो मोनो सिगांफोरनि भिडिअफोरसो खोमा होननानैहाय बुंदों। नाथाय नङा, बियो रियेलावनो जादों। बे काहिनिया त्रिपुर होननायनि जायगानिफ्रायनो बियो जाबोदों। सिगाङाव बोरै बोरै जाबोदोंमोन नैबेफोरखौ दा सङाखै। दा थोंजोङै जादों जाहैबाय गावसोरनि तामिल स्टेटनाव गावसोरल' थानो मोननांगौ, गावसोरल' खामानि मावनानै मोनजानांगौ फेक्टरिफ्रावहाय, नैबेफोरबायदिल' दा थोंजोङैहाय मिथिनो मोननाय जादों। दा सिगाङावहाय मा जाथायनिफ्राय सुरु जाजेनामोन नैबेखौ दासिमबो क्लियार खालामनाय जायाखै। आरो जायफ्रा हारसिं हाला दङ, नोंथांमोना हारसिं हाला लामा सामा दा थाबाय, दा ओंखार। बिदिनो 20 जन 25 जन ग्रुप लानानै नोंथांमोना ओंखारबो मानसि दङब्ला। आरो नोंथांमोनजों लोगोसे रावबो नोंनि गुबुन मानसि लोगो गैयाब्ला नोंथांमोना जेनाखि जायगायाव थादों, जि कम्पानियाव थादों, बै मालिकखौहाय बर्डार बारहोहरनो खावलाय। आङो बे बाथ्राखौहाय नोंथांमोनखौ बुंहरो। नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नुदोंब्ला शेयार खालाम। आङो बुंहरखायो नोंथांमोना हारसिं हाला दा ओंखार। माने नोंथांमोना ओंखारबोदोंब्लाबो, ओंखारनांगौ गोनां जायोब्लाबो डिक्लेयारथ' होखाबाय मास 20 तारिखनि सिगां ओंखारजोबनांगौ होननानैहाय। नोंथांमोना ओंखारनांगौ जायोब्लाबो गाव गावनि मालिकखौहाय बर्डार बारहोहरनो थोन। नोंथांमोना रिकुवेस्ट खालाम, खावलाय गावनि कम्पानिनि मालिकफोरखौहाय। आरो नोंथांमोना 20 जन 25 जन 30 जन ग्रुप दङब्ला नोंथांमोना गावनो फैनो हागोन। आरो जोङो बिहार निउसावहाय नायनानै मोननाय बायदिब्ला
माने ओरैबायदि ट्रेनफ्रावबो आधार कार्ड नायनायहाय बोख्लायदों होननानैहाय माने बिहार निउसावहाय मोनसे बिहारनि निउस चेनेल दङ बै निउस चेनेलावहाय बुंनायखौ जोङो नुनो मोन्दों। दा नोंथांमोना बिनि सायाव मा सानो, नोंथांमोना नुदोंना नुवाखै आङो बेखौ मिथिया। नाथाय आङो जेनाखि मिथिदों, आङो जेनाखि खोनादों, आङो जेनाखि आंनि खोमायाव सोनानै हरदों, नैबे बाथ्राखौहाय आङो नोंथांमोननो फोरमायबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामो दाबाव, आरो नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामो दाबाव। एसेनोसै, गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। जै बर' हारिनि।